आदसा आङो दा गिबियावनो मोनसे खोथाखौ खोन्थागोन लुबैदों। बिथाङा सिंगोलसो, सोरबाफोर जुदि पस्ट खुलाबा एप्लाइ खालामनो हागोन। ना होमबा बाजै? बिबुंथि थागोन। दे नों गेजेराव थागोन। वेलकाम टु माय इउटुब चेनेल। खुलुमबाय हाय गाइस, गोदान भिडिअआव बरनाय हरनाय थाबाय। नोंथांमोना जेब्लासिम नायलांबाय जाबाय आरो। थेंक इउ। खोन्थाहरदो जोंखौ माने बबे बिबुंथि दं। इन्टारेस्टिं 5 मिनिट रायलायगोन। गनिन्दा ब्र'आ जोंनाव फैदों आरो ओरैनो जास्ट एसे सोलोंथाइ लानो थाखाय आरो गामिनिनो जोंनि बाजै बिबुंथि दङ। बिथांखौबो बिराद गय जाबायलां, ओंख्रिया गोथावथारमोन जोंना। मा ओंख्रि? थास'जों नाजोंमोन। नोंस्रालाय? जोंनाबो दालि जहल, दिंखिया भाजा एसे आरो बाजैयाथ' बिराद जायो, बिराद गुफुं लोदो फुंसिजोब्बाय बेहा। केमेरायाव नुफ्राय मा गोमोनानै दं। मालाबा देखायगोन। थानाया थांखि आलदा जाबाय बेनाबो। लानो सानासै आं। इन्जय खालामनांगौलै सेंग्राफोर, इन्जय खालामनांगौ। बेजों जाया दुखु दाहाफोरजों, नङा होमबा? हेपि जानांगौ। आरो जोङो गोजान मालाबा नागालेण्डआव थांनानै खोन्थागोन जोङो, नङा होमबा? जेसे हायो एसे माबाखौ इन्जय खालामलांबाय था ब्लगाव। ओमफ्राय ओइ खनानि बेलाइ खना बेखौ ओरै सोनो दाबाव नटिफिकेसन। साबसक्राइब खालाम। औ बेखौथ' दाबावखा। शेयार खालाम हानायखिनिखौ हाजासे शेयार खालाम आरो। औ गाज्रि कमेन्टखौल' दाहरलै, जों हले उन्दैसो दा। औ मास मोननै मोनथामनि। जास्ट सोलोंजेननाय गोसो बायो नङा। है बे बग' बेरा फैबा साबसिन जागौमोनलै, होलाङा। बग' बेरा दं सासे, खालि हिनजावल' नागिरो, नङा होमबा? बेखौबो लाबोगोन। जकिंसोलै, जकिंसो लाबोथारगोन जोङो। कमेडि नायलांबाय था। आरो बिथाङा जिबौ गाबनो रोंगौलै, खोन्था। गामियाव जोंहा एसे मावसुमनानै जाग्राना, नङा होमबा? खामानि मावनानै जाग्रा। औ उफाय गैया। आइदियाफोरखौ सोलोंनांगौ जायो। औ दाथ' फाथो दानगासिनो ना, ओरै आखाइ सिफोजोबखानांगौ। लासै लासैसो दानदों। न'नि गोजा दानबाय। गेजेर नांबाय। बेनो दं। बेसे बुरजा? 2 बिगा। जाबाय बरिया। बेजोंनो मेसेङाव लानो सानबायगोन आंनि आन्दाजाव। बेजोंलाय मा लानो हानो? खामानि मावग्रा गैलालै, बिस्राबो सेंग्रा गोजासो। सिख्लाफोर लाइक होनो दाबाव। शेयार करो। Don't forget to share, comment and subscribe, नङा होमबा? Please. आसा माथो खालामबावनो, बारा गोबाव फैबाय थाबाबो माने फैफेराखैमोन आरो, दिनैसो फार्स्ट टाइम बेबायदि बुंनाय जाबाय आरो। अके बाय। Love you all.